Long live, long live. Long live, long live. NDA long live. Long live, long live. NDA long live. Long live, long live. BPF long live. Long live, long live. BPF long live. Long live, long live. Society money long live. Long live, long live. Society money long live. Long live, long live. BPF long live. Long live, long live. Hanggang long live. Long live, long live. Hanggang long live. Long live, long live. Sabay. खुलुमबाय दिनै बागानपारा ब्लक जे कमिटिनि जे अफिसनि लांगोनायाव दिनै सा 215 जे सोद्रोमा जोंना गुबुन गुबुन दोलोफोरनिफ्राय फैनानै जइन जाफैबाय बेयो मोनसे मोजां साइन जोंनि थाखाय जेराव माने जों बिपिएफ हिसाबै स्ट्रंनिफ्राय स्ट्रं जाबोगासिनो दङ दिनैनि दिनाव जोङो मोनब्रै प्राइमारियाव जों जइन होखांना फैखांनायनि उनावबो दिनै आरोबाव फिन नै मोनानि गेजेरावबो 8थानि उनावबो जोंहा बिपिएफ ब्लक अफिसाव जोंहा एथ'जन जे सोद्रोमा जोंजों जइन जाफैबाय बिथांमोनखौ जोङो बरायना लादों आरो बेनि गेजेरजों जों मोनसे बुस्थुखौ रोखा खालामनो हायो जे दिनै बागानपारा समष्टि हिसाबै जोङो ओरैबायदि स्ट्रं जाबोगासिनो दङ जेराव जोंहा फैगौ बिसायख'थिनि थाखाय जों माने खुनु जेनेबा बेबायदि जों गोख्रों खामानि मावलांनो जों चान्स मोनगासिनो दङ आरो मावलांबाय थागोनबो जेराव जोंहा माने बिपिएफआ देरहाखानानै थानाय मोनसे समष्टि हिसाबै जोंहा जानो थांगासिनो दङ थ' दिनै बिथांमोननिफ्राय मोनसेल' जोंखौ रिकुवेस्ट जे UPPLआ आगोल जि बिथांमोननो खोथा होनानै जे खोथाखौ लाखियासै बेनि थाखाय बिथांमोना दुखु मोननानै बिथांमोना दिनै जों दा आनज्रायबोफिनदों बिपिएफआ जेरै आगोलनिफ्रायनो जिहेतु खोथा होनानै होदोंमोन बेबायदिनो खामानि मावबोबाय थादों दिनै कातिराम जोंहा सारा जिहेतु सासे स्पिकारमोन बिथाङा बागानपारानि थाखाय जा बिथांमोना खोथा होदोंमोन बेफोरखौ मावनो हायैनि थाखायनो दिनै जाय बिथांमोना UPPL दोलोआव दंमोन बिथांमोना उद्रिसारदों जायनि थाखाय बिथांमोना दिनै बिपिएफआव दिनै लोब जइन जाफैगासिनो दङ आरो जों अलवेज वेलकाम खालामगासिनो दङ बिथांमोनखौ बिथांमोननि लिडार्सफोरखौ जोङो वेलकाम खालामदों जे बिथांमोना जोंजों खामानि मावनानै जोंनि बिपिएफखौ गोख्रोंसिन खालामफैयो आरो दिनैनि दिनाव जोंनि 25 नं कन्स्टिटुन्सि हिसाबैयानो जा बा तामुलपुर जोंहा कन्स्टिटुन्सि LACआनो जा बेयाव जोंहा स्ट्रं भाबै बिपिएफ हान्जाया जे खामानि मावनानै बे जोंनि कन्स्टिटुन्सि आरो LACनि देरहानायनि खामानियाव बिराद गोख्रों आखाइ लागोन होननानै जों फोरमायनो हायो